सबायमा जेव जेव खायसो आंखौबो मबाइला मुगैबायसो नामाथाय थालिस जागोन मबाइलाबो मिन्थिलायो खोमाहाय सबायमा जेव जेवखौ नोंथां मोजां जाया खोमा ना बेबायदि प्रब्लेम जायाखै खोमा ना रावजोंबो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबोद लैथो सानथामखौ फिन खेसा बारलायबाय सबायमा जेव जेव भगबानाय महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय आङो फरिखाथ' गैला नालाय बिफाया होनगासिनो फरिखा गैया मा गैया न' सिङाव मानो थाबाय थादों दाथ' फरायनांलाबोना होननानै जोंखौ लामायाव थिनहरगासिनो दं आरोना सो जों लामायाव ओंखारबोबाय बेरे फुंजानि नायलांबाय थादों लामायाव मा खालामनो नागिरदों गावहा फुङावनो सिखारनानै डिउटि नालाय जोंखौबो एखेबारे फुङावनो सिखारनानै फ्रात फ्रिद जाजानो लुगैयो जोंहा दासो फरिखा जोबनानै एसे गोबाव उन्दुनो सानदोंमोन थिनहरबाय थायो एफा मोजां सान्दुं ओंखारदोंबा बाहेरायाव थां होननानै सो जोङो ओंखारबोबाय आरोना बिथांनिखौ जोङो पालन खालामबाय फौजि साहाबनि आदेशखौ जों पालन खालामबाय आरोना सनाफोर नायलांदो लामायाव ओंखारबोबाय माने फिसालाखौ साइकेल सालायनो आरोना मा होननानै बुंनो बेस्रा साइकेल बायनायनि उननिफ्रायनो फरिखा फरायनाय टिउसन टाइमानो गैया स' ओइ नोंथां ओरै फै स' बेखौनो साइकेलखौ रोंदोंना रोङाखै फोरोंना फोरोङाखै होनबाय थायो मैयासो फरिखा जोबदों माला फोरोंस्लाबनो आङो मैया बेलासियाव दसे सालायावनो सिबाय गथ'आ रोंनायालाय रोंबायबो आरोना दे गाखोलांथारदो दे एसे देखायथारनोसै आं नोंखौबो रोंबाय सिबाय दे बैनिफ्राय गिदिंनानै फैदो आरामनो दा भिडिअखौ बाबानो हरनोसै आंखौ साइकेल फोरोङाखै होनना रायबाय थायो नोंहाथ' सेन्देलबो गैया भगबान बारा गोजान थांना दे गारि फैगोन बाबा जिं जिङाव था सान्दुंआव ओंखारनानै एसे गरम मोनलायबाय आरोना माने दाख्लैफोरथ' साइकेल फोरोंनाय समाव ओमफ्राय खारफाबाय थानांगौसोमोन गाखोनो रोङो ओंखारनो रोङामोन आरोना सोनाफोर दा ओंखारनोबो रोंबाय स' आं एसे लामायाव ओरैनो डिउटि होबाय आरोना हारसिंबो बारा साहस खालामनो हाया फैगौ ओइ नै बिथाङा बिफाया सिमायाव डिउटि बिमाया आन्दाराव डिउटि आरोना फौजिनि बिसिफोर नालाय आरो माथो न'खरखौ फिसाफोरखौ डिउटि होआबालाय आरो माथोबाव दे रोंबाय दे ओंखारनायाबो बैसिनि बायदिसो थाबायलाङो ओमफ्राय लङि गाननानै आगोलसो फोर ओंखारनाया बेबायदिसो आरोना ओरै फारसेथिं मोजाङै ओंखारनो रोंथ'वाखै ओमफ्राय बे लङि गाननानै जेरै आवगोलथिं फिउ ओंखारो साइकेल गिदिर गिदिरखौ बेबायदिसो ओंखारो आरोना मिनिनानै थैगोन दा बाबानो देखायहरगोन आङो र' ओमफ्राय गारि आरि फैबाथाय थाथ'बानो जाबाय मिन्थिबाय आं खामानि दङ न'आव दे नोंबो फैदो ओमफ्राय फैदो दे दसे थानानै थाथोंहाय एसे हारसिंबासो साहस जायो गारि मथरखौल' मोजां नायनांगौ आयु न'आव हाबफैयानो थान्दा मोनफिनबाय नै सुइटारखौ एसे सोफिननानै लानोसैलाय कबि खुसि कबि गम सनाफोर कम्बल पेकेटखौ हानफिनबाय आङो नायदो मानो हानखो आङो सनाफोर अयथासार गोजां बोथोर हाबनायखाय हानबाय गोदाव सोराव बेखौनो सोनानै एकदम थेफाफा खननानै आङो सोफिननो होननानैसो पेकेटखौ हानबाय नै आंजों बाराबा नै आं बाराबाथाय हाथारा आङो बेफोर कम्बलखौ बायबायनानै मुस्किलसो मोथोसो गोदाव सोराव सनाफोर गाज्रि मोनो नाङा मा कम्बल देखायलाबाय थाखो होननानै आरोना ओमफ्राय माने गथ'फ्राबो जोमा नालाय ब्रा एकदमबारेखौनो सोफिननानै दोनबाय आङो नै पेकिं खालामफिननानैसो दोनसै आङो पेकेटखौ आलदायाव दोनहरलायबायमोन आङो ओमफ्राय पेकेटखौ हानफिननानै सोफिननानै एकदम थेफाफा खननानै दोनफिनसै आङो नांला आंनो जोमथ'थारला आङो देनांहाय जानुवारि गेजेर नांबासो माबा मा होनो बोथोरा एसे गुसु बांसिन जायोबाथाय हानफिननोसै आरोना सनाफोर दा एकदम हाथारला आंजों बाराबा नै फिउ थाथोंसै इयो ओमफ्राय आंहा नै बे आंनि हाबानि हरनायासो आंहा बेनो थोलो थाला जायो आरोना सनाफोर हरावहाय गथ'फोरखौ एसे गोजांगोन सानो खिन्थु मोजा मुजि गाननाय नालाय बिसोरबो गोजाङा माथो होनबावनो ओमफ्राय आंहा बेनो बिराद मोजां आरोना सनाफोर थोलो थाला आव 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 बेसो आंहा एकदम बरिया सेट जायो आरोना सनाफोर सानावबो दसे जोमथ'नो हायो ओमफ्राय मोनायावबो जोमथ'नो हायो ओमफ्राय आंहा आरो माथोबाव बेखौनो एसे साफ साफाय खालामबाय नै बेनो मोजां आंना कम्बल फिसायानो बेजोंनो गोजांगायो आंथ' थोलो थाला आंना बेनो मोजां ओमफ्राय उन्दैयाबो टिभि नायनायाव बेखौनो जोमलाबाय थाखायो आरोना आंना फिसालायाबो ओमफ्राय बेखौनो ओंखायनो आङो साइडआव बहननानै दोनखानांगौ नङाबा दा बुग्लुंलायगोन माथो खालाम सनाफोर जाबाय साननो नाङा आरोना सनाफोर मा फां फुं कम्बल देखायबाय थादों बाट आंनि थाखाय जरुरि ओमफ्राय आं एसे लाजिनायबो मोनदोंमोन आरोना भिडिअखौ बानायनो ना बानाया बाट बानायनांगोन कम्बल फुवारनानै देखायबायना आङो नोंसोरनो माबायदि आंना फिलिंसफोरखौ आं नोंसोरनो शेयार खालामबायना मोनसे भिडिअ शेयार खालामनो सोरबाफोर नायाखैबा सोरबाफोर नायबानो जाबाय आरोना बेनिफ्राय आं दा शेयार खालामफिननांगोन आं बे कम्बलखौ जोमनो हाला एकदम दाखालि जोमबाय लिलि लाला हायाव गलांजोब्बाय आरो नै दा जोमबावबाय लिलि लाला आरो हायाव गलांजोब्बाय मैया मोनायावबो स' आं सानबाय बे कम्बलजों आंहा जानाय नंला लेरा देना गैलासो आं दिनै खननासो दोनफिनबाय नै सनाफोर सोफिनबायसो आङो आंना बै हाबायाव मोननाय फिसासाया बेनो ग्रोब जायो आंनि थाखाय आं बेखौनो जोमगोन सनाफोर
ओमफ्राय टाइमाबो जाया नङा जालायबाय नालाय सनाफोर ओमफ्राय सानसुनि नै फान्थाव भाजा एवलायबाय ओरैहाय ओमफ्राय सबाइ ओंख्रि रुगासिनो दङ मिरामिससो सानफ्रामबो बाव बेदर फिसा मोनजाबाय थानो दुन्दिया गोरलैजों सबाइ जेबो गैया ना गोरानबो गैया बेदर गोरानबो गैया जेबो गैया ओमफ्राय माने ओंख्रिया जाहैगोन सबाइ ओंख्रि फान्थाव एवनाय ओमफ्राय बोराय बानायलांनाय थाइजौ आसार बोराय बानायलाङो माने बोरायजों आंजों आरोना ओमफ्राय दानि गोरलैमोन नालाय बेनो बांसिन दांनाय जादों सब दंखायो न' टेनसन मोनगोथांसो सनाफोर ओमफ्राय सनाफोर ओरैबायदि खाफाल गाज्रि बे भिडिअआ जाहैबाय अखानायैनिसो आरोना आं बे साइकेल सालायनाय होदोंना आं बेखौ भिडिअखौ मैयानो आपल'ड होनो लागामोन खिन्थु मैया ओरैबायदि जाबाय आंना केमेरायानो अफ माने अनानो जायासै आरोना आं ससे भिडिअखौ बानायनो मोनासै ओमफ्राय दिनैहायसो आङो बानायनो लांनोसै ओमफ्राय बेखौबो आङो शुट खालामदों बे सासे मानसिनि मबाइलजोंसो आरोना खाथियाव थायो नालाय बेनि मबाइलजोंसो आं शुट खालामदों ओमफ्राय नै आंनि केमेरानि अबस्थाया नायसनाफोर ओमफ्राय बिसास खालामनाय नङा केमेरा ना ओमफ्राय नै बिदिल' जागोन आरोना ओमफ्राय आं जायजों शुट खालामो आंना बेनो जाला आरो नै फैया जाया ओमफ्राय आङो मैयानो जादोंमोन नालाय सनिबारावहाय जादोंमोन ओमफ्राय दिनै रबिबार जागुलायबाय दिनैबो क्लास दङ रेस्ट गैया सनाफोर मैयाबो रेस्ट गैया दिनैबो रेस्ट गैया ओमफ्राय आं मैया सानबाय 8टासोआव थांनाथ' जायासै आं भिडिअ खालामनो नागिरदोंमोन मोजां ओमफ्राय मा खालामनो एकदम हरसे टेनसन जाबाय आं नेटाव नायबाय गुगोलाव सार्च खालामबाय ट्राइ खालामबाय थेवबाबो जाया बेखौ खालाम बहुद ट्राइ खालामबाय जाया ओमफ्राय मा खालामनो आङो फाइनालि दिनैहाय आङो दखानावसो लांसै आरोना सनाफोर नायनोसै जागोन ना जाया ओमफ्राय जायाबाथ' मा खालामनो उफाय गैया आङो इउटुबखौनो दोनथ'नांसिगोन आरोना सनाफोर उफाय गैया फैसा गैथां हरबायनो स' आङो दिनै फाहामनो लांनोसै नै जाया नोंसोरनो नुखाबाय जाया बेल' जास्ट जागोन एसे ओमफ्राय बे खालामबाथाय आंना जाला आं माजों शुट खालामनो आंथ' ओरैनो केमेरा हमनो हाग्रा रावबो गैयाना मबाइला माबामोन मा होनो रेडमि मबाइलमोन 10 Pro Maxमोन ओमफ्राय दा आङो जायाबा माथो खालामबावनो आरोना ओमफ्राय आं दा बेखौ लांनोसै ओमफ्राय नै मैया सोनिबारावबो एकदम रेस्ट गैया ओमफ्राय दिनै रबिबारावबो आङो माने 8टासोआव लांबावसै नालाय फिसालाखौ दोननानै आङो दखानावसो बेखौ देखायनो होनोसै एक्टिवसै दसिकार होननाय बायदि आङो खालामसै आरो सोनाफोर बेनिफ्राय गाज्रि मोनदोंबा आंखौ निमाहा होदो ओमफ्राय आं मोजां भिडिअ लागोन सोनाफोर प्लिज किप सापर्ट खालामबाय था आंखौ दासो लोगोफ्रा एसे सिनायनो हमहांदों बेनिफ्राय आंहा दानो नै मबाइला जलिबाय आरोना आंखौ मबाइलानो माने आंखौ मा जाबाथाय माबा आं बुहुत बुस्थुफोरखौ लडखौनो खालामा आं दानो आरियो जाखांबानो दानो आं बिदि लड खालामनानै दोना बुस्थुफोरखौ दा आपडेट खालामबाय थायो अब्लाबो सनाफोर उफाय गैला मा खालामनो मा जाखोथाय आंबो हमनो हाला अचानकसै बै फुङावहाय मेगि जानाय आरो शुट खालामखांबाय ओमफ्राय गोबाव टाइम आं मबाइलखौ दाङासै गोबाव टाइम माने केमेराखौ इउज खालामथ'वासै ओमफ्राय थांनो लागै आङो इउज खालामनो नागिरबाय 8टासोआवहाय 3टासोआव इउज खालामनो नागिरबाय आङो गैला सनाफोर मा खालामनो जास्ट सानबाय दसे उनाव जागोन आङो बेखौ माने सुइच अफ खालामफिनलायबाय जाया फिसाजोआबो गाबहांबाय नै ओंखारखानानै दं नालाय थांनोसै थ' रेडि बोरैबा जागासिनो दङ ओमफ्राय आरो आङो रिबुटबो खालामबाय जाया आरोना आङो मैया हरसे टेनसन जाबाय आङो ओमफ्राय मा खालामनो उफाय गैया मबाइलखौनो आं बांद्राय नायलायलायासै आरोना इउटुबफोरखौनो आं बांद्राय नायलायलायासै सनाफोर नोंसिनि भिडिअफोरखौबो आं बारा नायनो मोनाखिसै आङो दा मबाइलखौ थिक खालामनानै लाबोनोसै दखानाव देखायसै बिसोरथ' रोंलाना होननानै लाबोनोसै सनाफोर ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ खालामनो होननानैहाय आङो माने बे सासे मानसिनि मबाइलखौ आं लाथ'बाय आरोना ओमफ्राय होबाय आरो बियो ओमफ्राय आं बेजोंनो दा शुट खालामबाय ओमफ्राय आं 8टासोआव थांनोसै टाइम जाथारसै 9:30 जाबायानो उरायलांनोसै 10टानिफ्राय जायो नालायहाय माने खनसे देखायबावनो सनाफोर जाया बास बिदिल' जागोन आरोना बिदिल' एसे जागोन ओमफ्राय खालामबाथाय नै जाया आं माजों खालामनो नै आंथ' बेजोंसो खालामोना सबायमा जेव खायसे आंखौबो मबाइल लांनो गेबायसो नामाथाय फाग्लिसो जागोन मबाइलाबो मिन्थिलायो खोमाहाय सबायमा जेवखौ नोंथांमोनजों जाया खोमा ना बेबायदि प्रब्लेम जायाखै खोमा ना रावजोंबो आंजोंथ' बिदि जाबाय सनाफोर स' आं थांनोसै आरोना सनाफोर बे भिडिअआनो आं बेखौ जोबथा होनो हागौ आङो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ बानायगोन ओमफ्राय जायफोरना आंनि बेखिनि शेयार खालामनाय भिडिअखौ फरायलांदों आं गोसो गोजों साबायखर बावबाय सनाफोर ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा माफ खालामदो ओमफ्राय सोरबाबो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामदो सनाफोर आंबो नायफिनगोन ओमफ्राय जायफोरा आंखौ फुल सापर्ट होगासिनो दं आं गोसो गोरबोजों वान्स एगेन एकदम साबायखर बावबाय सनाफोर ओमफ्राय रेस्ट गैया दे सनाफोर थांसै फौजिनि हिन्जाव नालाय सनाफोर आंनि आखायावनो फिसाफोरखौ सामलायनाया न'खरखौ सामलायनाया स' आं थांनोसै आरोना सनाफोर दा लांबावनोसै सेटारडेबाबो रेस्ट गैया सानडेबाबो रेस्ट गैया एग्जामानो शुक्रबारावसो जोबदों शनिबारावबो रेस्ट गैया रबिबारावबो रेस्ट गैया आरो गाबोननिफ्राय स्कुल स्टार्ट जाबावनोसै बन्द'आनो गैथ'वा बन्द' मोनबासो आङो न'फ्राव थांस्रांनोसै आरोना सनाफोर
ओरैनो थांसांनोसै ओमफ्राय आं दा भिडिअखौ नुसनबाय थांनोसै मबाइलबो देखायनांगौ थेंक इउ स' माच